Ya, itu maksudnya cute, nang sih handsome. BTS. BTS member. Oh. YouTube ni gezerau, सबसे cute. Oh, bener sana, Dian bro. Cute, handsome. Selamat banget. Gusto. Bizim apa gusto? Gusto. Ugia, sana ugia. Ugia. Asing salah. Apa bisa Sania bro? Sania. Kuana biyo. Woi menjar menjar Menjabai. Gwthao nongol na? Gwthao. Lihat. Tuh, hello logober, nontonku angni pool blog editionaव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय guys. Tuh guys, आङो दिनै थांनो नागिरदों दैमु रस्टार बिथांनि हाबा आरोना दिनै. Tuh, जोंखौबो इनभाइट खालामनायलाय जों थांनो नागिरदों आरोना दा हाबायाव जयैनो. ओमफ्राय आंखौ दायो लांनो फैगासिनो गोरबोखुंगुर, नोंथांमोना सिनायखायो दा गोरबोखुंगुरखौ नङा होमबा? ओमफ्राय बेथिं दङ जोंना DN ब्लग गासिबो माने जों जयै थांसिगोन आरोना. माने DN ब्लगआ मैयानो माने गोरबोखुंगुरमोननाव फैनानै दंफैखायो नालाय मैयानो हर थाफैबाय आरोना. ओमफ्राय दिनै जोङो गासैबो जयै थांगोन आरोना. DN ब्लग दङ, ओमफ्राय गोरबोखुंगुर आं, ओमफ्राय DNनि सोरबा लोगो फैफादोंनो, जेनेबा जयै थांगोन आरोना दा गासिबो. Oh, बावगारबोदों आं मोनसे सरि गाइस आङो लामायाव ओंखारबोबायमोन आरोना ओमफ्राय हेलमेटखौ बावबोबाय हेलमेट लायनो थांफिनो आं न'आव बिराद जालालै माथाफ्रा जोंना गोरबोखुंगुर ब्र'आ लामाखौ आन्दायदोंनो आरोना दाल' सोंहरफिनदोंमोन ओमफ्राय नै हेलमेटखौ आं बावगारबोदोंमोन ना न'निफ्राय लाना फैफिनबाय आरोना ओमफ्राय फैगासिनो देखायगोन र' आं नोंथांमोननो दा ओमफ्राय DNखौबो आंनि भिडिअ फार्स्ट टाइम नुगोन दे गाइस नोंथांमोना दिनै गाइस नै मोनफैबाय जोंना वाह मट' ब्लगिं खालामबोबावदों आलै गाइस नै मट' ब्लगिं खालामबोगासिनो थ' गाइस जोङो दायो गोरबोखुंगुरनि न'आव मोनफैबाय नै ओमफ्राय जोंना DN ब्र' मोना बिसिनावनो दङ आरोना थ' दा दसे उनाव देखायगासिनो आङो मायाव थांनो ओंखारदों दिनै दै जोंनिया आसोला हाबा जासिगोननो हाबा जासिगोन ओरैबायदि खैना नागिरदों ना बेयो नागिरलाय हार्सिदार पास जागोन आरो दा मोनमारबाय दा जों बिनिनो हाबा जानो थांनि ना दे ओमफ्राय नोंथांमोनाथ' नैबे बाइकखौ सिनायखादों दा मट' ब्लगार जोंना फेमास DN ब्लग होननांसिगोन दा दसे उनाव देखायगासिनो So guys, finally नै जोंना बेथिं फेमास मट' ब्लगार मायाव थांनो नागिरदों ब्र' दिनै जोङो दिनै दैमुनि हाबा जानो थांनायदो नोंथांमोना नायलांबाय था फार्स्ट टाइम बिदि गोजानाव हाबा जानो थांनायदो दे आंबो लाइभआव फार्स्ट टाइम दा लोगोबो जायो थांनोसै जों गासिबो जयै थांसै दा नायलांबाय थाबानो गाइस जोङो दायो नैनिफ्राय ओंखारलांनोसै ओमफ्राय बे गोरबोखुंगुर मोननायनिफ्राय जोङो हाबासिम आरोना ओमफ्राय बेथिं दोङो ब्र'नि चेनेलखौ आं दिनैसो फार्स्ट लोगो मोनदों दे चेनेलखौ BM ब्लग गाइस DM ब्लग BM ब्लग चेक खालामबानो जाबाय गाइस आङो स्क्रिनावबो होगोन नांगौबाथाय ओमफ्राय बेथिं दङ जोंना नै बस DN ब्लग बयनिबो फेभरेट गासिबो ब्लगार इउटिउबार गोजा गासिबो चलो गाइस जोङो बेनिफ्राय थांसै आरोना हाबासिमालासे नायलांबाय थादो 3 hours later. Yes, मायाव थांनो नागिरदों दिनै Welcome to Lord of Paris. मायाव थांनो ओंखारदों जोङो दैमु गलानि हाबा जायो जाखावना फैनोसैलाय Oh my god जाखावना ओमफ्राय जोङो जाखांनाय लोगो लोगो बरमा सिबगोन Ya, itu maksudnya cute, nang sih handsome. BTS member. Oh. YouTube ni gezerau, सबसे cute. Oh, bener sana, Dian bro. Cute, handsome. Selamat banget. Gusto. Bizim apa gusto? Ugia, sana ugia. Asing salah. Oke जोङो ready. Tolong जों नै दैमु ब्र'नि गामि सहैनोसै ओमफ्राय नै जोंखौ जोंनिया गाइड खालामगासिनो जोंनिया बस मेहेरवारि नै जादों DN सनेल जंजेट ओमफ्राय दायो जों माने जोंनिया रिमाल दैमारि आदा जोंनिया सिंगारखौ नेगासिनो आरोना अके निलै जोंना बिथिं रिमाल आदा एकदम रमान्टिक सिंगार गोसो बिखा खामलि होजोबनाय जोंना आफ्टर 6 मान्थनि उनाव लोगो मोनलायलायदों गासै एकदम इउटिउबार गोजा जोबसै आरोना दिनै एकदम पुरा दैमुनि हाबायाव जोंना रस्टार बायनियाव सिंगारा आरबि फिल्म प्रडाक्सन बेबो नामा आं सिनायाखै दे ब्र' दिनैसो सिनायदों माने दिनैसो लोगो मोनदों आरोना फार्स्ट टाइम
गासैबो थांगोन आरोना जोङो दैमुनि हाबायाव दा गाइस जोङो फाइनालि दैमुनि न'आव मोनफैबाय आरोना जिथु हाबासालि होननांसिगोन ओमफ्राय हाबनोसै हाबनायखौ नायदो मारै देखायनि मा बेयो दैमु वेट्स पार्सि नामा नैबेना मोनमारबायलै फाग्लाया नै गेटआ बेनो हाबलांग्राया गाइस मारै नुदों बाजैखौ कमेन्टआव हरबानो जाबाय दे गासिबो बिराद बिउटि हेन्डसाम समायदों दे अ हेन्डसेक हेपि मेरिड लाइफ एकदम मोजां मोजां आयौ समायदोंलै वाव नैबेयाव माजिखौ आवाथि सावनाय बेयो मादारा बेनो ना आइया दैमुनि ए मोजां दे औ ओमफ्राय आब' नामा नै मोखांखौ मोजां नायना ला सिनायगोन होमबाना मादै आङो औ दे नोंसोर लादों गासैबो देरसिन नामा आब' औ गिदिरसिन नै जोंना दैमुनि आब' गिदिर रायख'नै फैनाय लोगो लोगो हारसिंनो लोंदों रावबो लोङाखै बेनावसो लोंदों रायख' नङा बियो मा जागोनलै जों दा साहा लोंनो थांनि आरोना रिसिपसनाव नै डेक'रेसना बिदिनो बेखौ लिपदिं लाफ्लाङ थान्दा मोनलायलायदोंमोन फेना ओरै गिदिंना होदों मोजां नांलायलायदोंमोनलै बिदिनो आरोना बिराद स्टेन्डार्ड नांदों आरोना एसेबाबो जेनेबा जों दायो बेथिं थांनो साहा लोंनो ओमफ्राय बेथिं दङ साहा दखाना नायसिना गासिबो फैजोबदों नै उनथिं सिगाङाव फैग्रोबाय आं ए जादों दैमुनि फंबाय दैमु बेबो आदासो गाइस जोङो जाखांनानै दसे जिरायदों आरोना रेस्ट लादों एसे ओमफ्राय दसे उनाव जोङो बेयाव रिसिपसनाव रायज्लायनोसै माथो होनोसै ना गाइस नै जानानै बुदां सिरि सिरि गोग्गोम अभार सोना लाजोबबाय बिसोरो रायज्लायनो हाबाव नोंना जुथाया मोनामदों आंना मोनामाखै गाइस गावनाथ' सुवाखै नामि मालाय नै दिएन भाइया मा होनो प्रेजेन्टखौ हैनोसै ना मा आं नोंसोरबो गासिबो होगोन येस सिनेमेटिक शट ने दिखिलायलायनायनो एन्जार गरम जागोन ना जोङो दिनै नै दैमु ब्र मिस्टार रस्टार होनना सिनाय दा गासैबो बिथांनि हाबा जानो फैदों औ बिराद मोजां नांदों जोंबो इनभाइट खालामनायनि थाखाय थेंकिउ मोजां नांदों लागोन टाइम दङ बिरग'नि नायनोसै लागोन र' साननैसो उनाव ओमफ्राय दिनैनि दिनावथ' बाजै होननांसिगोन ना जोङो ना बाजैया नैबेनो बारस्रि नेमा नोंथांमोननो दहाय देखायदों आं नेमखौ सनितपुरनि ना औ सनितपुरनि मेहेर आदामोनथिंजायनि जोंना फेमास मोजां नांबाय दिनै हाबायाव फैनो मोननानै मोजां मोजां मोनदों आंबो जाखांबाय दोखो जाबाय अमाया खननै लाबावबाय आं मोजां नांदों जानानै मोजां नांबाय दै दसे जिरायनोसै औ दा उनाव लोगो मोनफिनगोन बिथांखौ जोंना दे माने मासबादनिनो ना मा बेलेग जायगानि मासबादनिनो बा गयखौ जोंनो जाहोआ नोंसोरो आखाइजों होदोंबा फोरोंलायनांगौ आखाइजों दे हरदो थेंकिउ नैला जोंना जारुआ बे होदों दे ओमफ्राय बिसोर सानैया बोरो थोआना बियो नै पकेटाव सोना लायसै दे हरबावदो होनबालाय थेंकिउलै बिराद मोजां होनानै जारुआ ओइ ब्र गय मोनजादों मोनजायाखै मोनजाबाय गोथाव नंगौ ना गोथाव दे थांसैना ओंखाम थांबाय ओइ बाजै सना ओरै नायदो
Yen sama marai. Bro, dasu जादों जोंना. मोजां बिदिनो बेदरजों ओंखाम मोनजाबाय थाथों. बेखौनो बुंनाय जाबाय आरो. सानैनाबो आलो गोजोनै जिउआ गोलाव. खमबाबो 100 बोसोरहालागै मोजां मोनजालांथों होनलाय.